guys, welcome back to my new vlog. लोगोफोर बावगारबाय नामा नोंसोरो दुर्गा फुजा लोखि फुजा नायनानै फुजानि आरो सफैगासिनो दिवाली सफैगासिनो लोगोफोर बिनि थाखाय न' दुवार साफा खालामाखै नामा पर्दा सरदा फुजा होनबाथाय बाय आलागनो बेलेग नाङोना गोसोआव फुजानि थाखाय सुनोसै होननानै फुजा फैगासिनो दं बिनि थाखाय सुनाया आलाग जायोना बिनि मजायानो आलाग जायो माने न' दुवार साफा खालामनाय बिनि साननाय हनायानो बायबाय जाय दिवाली फैगासिनो नङा होमबा जाखांनायनि खांसि गंनैसो ओंखारबाय सारायबो सुनोसै आरो लोगोफोर बिनि उनाव लासै लासै जि मावनांगौ मावलांसै देहा होगोन माखौ मावनो जायो मा खान्थि सुनो लानोसै लोगोफोर दैखौनो माबाना सुस्रांनांगोन लोगोफोर आङो नै वालखौ नै एरनो साफा खालामगोन आरो इयावथ' उथिनो हाया दा न'नि सिगाङाव उथिनानै माबायोमोन ओमफ्राय दा बेखौनो सुस्रांनानै मैला न'बो लेथ्रा बिदि जायोना हिजाब हिनजाब संनाय जायो नालाय फिसानि माबाया हिजाबो थावाव नाङो नुनानैसै साबोनाव थाबाय लोगोफोर फुजा सुजा ओरैनो जिखुनु फैबाथाय न' दुवार साफा खालामनो गोसोखौ मोजां नाङो नङा होमबा साफा मोनो नङा होमबा न' दुवार लिरस्रांनाय साफा खालामनाय बर्दा बुर्दु ओरैनो साब सिखोन लाखिबाथ' मोजां नाङो ओमफ्राय दा बेखौ नुनानैसै ओरैनो साफा लाखिबा मोजां नङा होमबा लोगोफोर आं गुबुन थिननो रावबो गैया दा मावाबा Jadi operasi sudah lah, balas ini. Mesin kita apa? Susunlah mesti. Zaथ'ला बाय आरो लोगोफोर बियो ओमफ्राय खिरखिखौ फाल्लाखौ हुगारनोसै आरो बिदिनो गोथाव जानाय माबा गैया नालाय गलां अखायानो खिसिर हागासिनो आंनि रुम खालामनोसै आरो फुला ओरै बेसे माबा जाजोबनायथाय खना खनला खेरफा खेरफि साफा खालामबाय थायाबा नै खना खनला एकदम माख्रा जामाखा खेरफा खेरफियाव डिजाइननि ओरैनो माबा बुस्थु बानायबाथाय बिदिनो जाय जाला खेरफा खेरफियाव हाबना थागोन नै लोगोफोर ओमफ्राय नै मोनसे बाबुनि रुमनिखौ खालामनोसै इयाथ' खिरखिया मोनब्रै आरो मोनसेल' खावसेल' दङ बेखौ खालामनोसै मोनफा मोनफा खालामहोलाङाबा खेमसेनो हाख'वा हारसिं मानसि नै बाथरुमावबो खिरखिया पाल्ला मोननै दं नालाय बेखौ हगारना लानोसै आरो मोनसे दंबावो बियो हगारना लानोसै हाग्रा नायदो लोगोफोर जा रेडिअ जादों
टेंकि सायाव लासै मानबाय फैयो नै लेवा माखा खालामो आरो दाननानै बिजौखौ होबाय थाबाबो मानलाबोबाय थायो अखायाबो हाबाय दं माइफोराबो ओंखारहोलांबायानो सोरनाबा सोरनाबा मालाय ओंखारबायानो सिगां जायना गायनो मोनहोलांबायानो लास्टाव गायनायफोरा माइफोरा फैला माइआ ओइ लोगोफोर बि मोनसे रुमनिखौबो ग्रिलखौ हुगारना होनोसै आङो नै मोनसे गेस रुम बियो बेनिखौ हुगारनोसै आरो जोबनो थांलाहाय लोगोफोर जोबनो थांला खामानिफोरानो फिसा फिला ओइ मा नांगौ बाबुला आं रावबो गैलाना दा बाबुआबो स्कुल थांबाय नालाय हारसिं आंदो हिबो उन उन जाफाबाय थाबाय आरो ओइ लोगोफोर पर्दाखौ सुनो थाखाय बख'जोब्बाय आङो नै हलनि ओमफ्राय एखिजानि खावसेनि ओमफ्राय नै रुमनि दं ओमफ्राय मोनसे रुमनि दङ आरो बेखौ दा सुसिगोन बाहेरनि खालामबाय सेरफोरावसिना माबानो दिगदार ना नै माबा मा हाखुथाय kelas ini juga बाहेरनि खिरखि हिरि हुगारनायाबो जाजोब्बाय खिरखि पाल्लायाबो ओमफ्राय दा बिराद गरमबो मोनबाय ओमफ्राय मेंनाय मोनसोबाय दसे जिरायथ'लायनि ओमफ्राय उनाव मावलायगोन आरो लोगोफोर दा ब्रेक लाथ'नि दे होमबा लाबोबाय आं सुनो बिसना हादोर आरो सान्दुंखौ फार ओमफ्राय नै कम्बलखौ सुना होनोसै आरो नैबे गेदेरखौथ' सुनो हाया दिखांनोबो हाया गिलिरद्राय जाना सान्दुं होना होसिगोन बेखौ गिलिरथारि नै कम्बल सुबाय दं आरो दा लास्ट इनोमोन न' दुवार साफा खालामना खांनानै पर्दानिफ्राय आरो माबा माबि साफा खालामना जा मोजां मोनबाय नै रुमनिखौबो सुजोबना होबाय आं मुस्रि बिसना हादोर गान्दु कभार ओमफ्राय नै बे रुमनिखौबो सुस्रांजोबना होबाय आरो सुबाय
पर्दानिफ्राय न'निफ्राय न' दर साफा खालामना स्रां गोसोखौ मोजां दिनै सान्दुंआ गोसाथार जाबोगौ लोगोफोर सि जोम थोनैबो आरो सुब'निसो आरो मैयाथ' गैबामोन खावसे खावसे सुलांबाय दं नै थोनै सुगोन ओमफ्राय आरो इयाव सुनि जाग्रा दं नै मोनसे बेखौ सुगोन सान्दुं गोसायावनो बेखौ सुना होनोसै आरो सान्दुंआ गोसा नै जोंनि रुमनि नै कभारखौबो सुना होबाय आङो सान्दुं गोसा जानायावनो ओमफ्राय नै बे मोनसे रुमनि मुस्रि बिसना सादोर नै कभार होबावबाय आरो बाबुनि गस्लाबो दङ सुनो दिवालीनि थाखाय न' बां साफा सुफा खालामबाय आरो लोगोफोर बिनो स्रां मोजां नांबाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन गासैखौबो बाय बाय